दिनै मोनसे जायगायाव थांनोसै बजालि डिस्ट्रिक्ट बाथौ गौथुमनि दैदेननायाव देब्रा गामियाव मोनसे बागुरुम्बा मोसानायनि वर्कशप फाथिदों आरो बेहायनो आंबो एसे बाहागो लाहैनोसै। रायजो राजाफोरा बेबायदि नुजाफैदों आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय मोसाखावरिफोराबो बेबायदि नुजाफैदों। दानिया जों जागायनोसै। मोसानाय फोरोंगिरिखौ बेबायदियै मान बावबाय। मोसाखावरि बिहुनियाव बोर बिनानै जाहाथे जोंनि बजालि जिल्लाया आलो गोजोनै सोलिलाङो बेखौनो मिजिंथिनानै जोङो मोसाखावरि मोसानायफोरखौ जागायनो आखायाव लाबाय। नै बिथाङानो बेबायदि फोरोंगासिनो दोङो।